जों तिनियो चिनी साराय जोंनो काजे सामुओ हेल्प खालायना फाइमान बागै आं हामजाखा ओंखाय तिनि चिनी नांकुक मानि जों ताबुक जे प्रेस मिट खालायो और आगरतला प्रेस क्लाब चिनी अ प्रेस मिट उनखा थांनाय जों गोबां मा साल रमैनो नय दफा दाबिनि तुयै गभर्नमेंट बाय त्रिपुरानि सरकार बाय सालायका ओंखाय सालायमानि परे माइनुस बो मांखा मानमानि परे कोनो माइनुस सिमिरियो जोंनो कोनो किछु कार्यकरि खालाया चिनी काम न तांगिया ता रिनाय बसाया रिया बसाया माइनुस कागज सिमिनो जोंनो रि दङ ओंखाय आबुनि बागै जों थांनाय 22 तारिख सेप्टेम्बर 2021 अ तारिखआव जों प्रेस मिट खायका 6 तारिख अक्टोबर 2021 इन तारिखआव जों आसाम आगरतला रुट चम्पकनगर ब्रिज गानाव कायसा चिनी चबा कतर खालायो जों लामा कासनानि बागै चिनी दाबि मानिया साक पर्यन्त कासनानि बागै जों सरकारनो जों कायसा अनुरोध खालायो ओंखाय आबुनो ताबु अ अनुरोध ताम हंखाय चिनी बुकिसे प्रब्लेम बाहाय हिनबा जोंबो रां पैसा जारजारनि नग परिबार रां पैसानि दरकार ओंखाय ताबुक तो फुजानि पारपास अ दुर्गा फुजा जतनो हिंदू धर्म मानिलायो जतनो खुलुमलायो आबुनि बागै जों अ फुजावखाय चिनी बरबु बेसि फाइमैया उनाय कारण रां पैसानि समस्या दंमोन बागैबा आबुनि बागै जों तैसा अ आन्दोलन पिसाइरि रिखा बाहायके चिनी आन्दोलन तैसा आगावै थांमाखाय पिसाइ थांमाखाय बिसकांनि 27 तारिख अक्टोबर 2021 आसुगो जों लक्ष्मी फुजा लाइद्रब निजराव जों आन्दोलन खायसिनाय आन्दोलन अंखांखाय बरबु गोबां फायनाय चिनी अर साइसा 1000 जों टारगेट खायो चिनी जे मेम्बार फाइनानि बागै और आन्दोलन ओंखाय जों जत दाबि मानिया साक पर्यन्त जों आन्दोलन याकायाताय अरनो जों आसुगै लाम चिनी आसाम आगरतला लाहार कासैनो तनाय जों आबुनि बागै तिनियो आं जतनो काबो जतनो कयो चिनी जे स्वाभाविक जीवन फायो जों तंकुचांग फायो ताबुक जरा चिनी तंकुचां उंया मान थायो माया चिनी शांति सम्प्रीति उंयानि बागै जों ताबुबो बुखा दुमा हामियाखौ ताम हंखाय जों बुसकांगो तैबो आन्दोलन कदर खायथानन बागै जों सरकारनो जों ताबुक मा कयो ताम हंखाय चिनी केस पाया चिनी मानथाय माया तंथाय करे जाथाय करे सरकार जोंनो सुजुग सुबिदानि कासै तनिखा आबुनि बागैनो जों बुसकांगो हंखाय जों कायसा जत सालान्दार खायनाय जत स्वाभाविक जीवन किफिल फाइनेर तंकुजाव फाइनेर कायसाफोरनो बाद उंया मा खायो कायसाफोरनो कारजाया मा खायो जों चिनी अ आन्दोलन फाइलायनानि बागै जों जतनो काबुक दङ रेइनबो दङ ओंखाय जों बुसकांनि 20 तारिख अक्टोबरावखाय जों सर्वदलीय तुये जों कायसा मिटिं खायमानि परेव आन्दोलन 27 तारिखआव खायनाय जों जत चिनी सालान्दार पार्टी दंनाय और 48टा दल दङ जों स्वाभाविक जीवन किफिल फाइनाय टीएमबी नि हयते एटीटीएफ नि हयते एनएलएफटी टीआरए टीटीवाईएफ टीटीबीएफ टीएनएसएफ बीएमसीटी जत दल मिलिनो आबो 48टा दल काव अ 48टा दल ताबुक जतनो आन्दोलन के फाइलायसिनाय ताम हंखाय चिनी मानथाय ताबुक मायाखौ जों काहामखाय माने निने आबो 10 टाका खकजी माना थांखांखाय खकबा मानो खकटाम मानो आमति हेराव उंगै दङ आबुनि बागैनो जों बुखा दुमानि पान्दा चिनी त्रिपुरानि सरकाराव तंकुचांव तंनानि मुसुंखा हंखाय चिनी अ दाबिनो रिनि उंथुं जुदि शान्ति सम्प्रीतिव तंनानि मुसुं हंखाय चिनी दाबिनो पूरण खायनानि उंथुं नै जों त्रिपुरा सरकारनो काबावो अंया हंखाय त्रिपुरा तेबो अशान्ति फायनाय आबोरबो जों सायमानो ओंखाय ताबु जों बिसकांनि 27 तारिख ठीक अक्टोबर 2021 हंखाय आसाम आगरतला लाहार कासनाय ओंखाय जों 20 तारिख 21 तारिखआव जों जत सर्वदलीय मिटिं आचुगै सिद्धांत नाफियोनाय तैसा सुदूर आसाम आगरतला लाहार कासमाबाय अंया हंखाय चिनी बिलुनिया रुट बो जों कासैमानो गोबां मा जागोन जों जाजारि एको खायै जों कासलायसिनानि आबोतरबो जों चिन्ताधारा नासिनाय आमतिहाय आसाम आगरतला गदो कासनाय चम्पकनगर चंद्र साधुपारा ओ एको
oro bridge tongnai ganao no chung kasolainai agi je tungma jaga o jaga no chung khlainai ta abo to onirdisto kal সময় করিতা যতটুক গভর্নমেন্ট chung bai phai আলোচনা ওয়া sak সাফাইয়া sak পর্যন্ত chung chungno chini dabi gosia sak পর্যন্ত chung kasoino tungsinai arono chung lamao thulainai arono tonglainai arono chung আন্দোলন কঠোর খাই চিন চবানো চুং খাই থানায় অনির্দিষ্ট কাল হনে চুং সাখলাই রি আবো গভর্নমেন্ট মালা জানকে চাইতো লেখা গোবাং মনে চাইতোখা 21 তারিখ থাंनाय সেপ্টেম্বর 21 তারিখও চুংবাই মালাইনানি কক সালাইনানি মিটিং ওনানি হিনে চুংनो কাইসা মেমোরেন্ডাম রিজাক মানে চিঠি রিজাকটা আবনো তাইসা লগে লগে ক্যান্সেল খাইপাইখা অব মিটিং নো ক্যান্সেল খাইপাইখা আবনি বাগৈ চুং তাবু হুকায় চুং गभर्नमेंट चुंबाई कोनो किछु कक सालाया कोन 27 तारिख नि बिसिंग चुंबाई सालाया हिंकाय चुं चबा कटर खाइथांसिनाय किन्तु तफनो जतनिनो असुबिदार बा हिंकाय ओ फुजा जतनिनो धर्मनो चुं माना खायै उया फुजा सिमे नायलाय सिथु चिनि त्रिपुरानि बोसाराव जतनो आबनो कायसा चुं माना खाया बादे चुं 27 तारिखो आन्दोलन खाइसिनाय हिंकाय फुजा हिंकाय तो 20 तारिखो न लक्ष्मी फुजा बो पाइनाय दुर्गा फुजा बो पाइनाय आबनि बागै 27 तारिख पर्यंत चुं डेट लाइका अमृतियां जनरल सेक्रेटारि डिप्राइव ब्रिटानिस मुभमेंट कमिटी नखाय चिनि मेम्बार और चाइजन दङ बं बुजत आनि कमिटिनि ओ कमिटिनि मेम्बार न ब्राम बुचुं हाय होइरानि उङै फाइनेराव आबन बागै चुं जतन काबगो असुगनो